प्रि क्रिसमास फालिनायनि मोनसे गाहाय जाहोन जोंनि दादगारि बर' खृष्टानफोरनि उद्देश्यआ बेनो जिसु ख्रीष्टआ बे मुलुगाव जन्म जाफैदों आरो बे जिसु ख्रीष्टआ बे मुलुगाव जन्म जाफैनायनि गेदेर थांखियानो बेनो मुलुगाव थानाय दुखुआव थानाय खस्थ'आव थानाय असान्तियाव थानाय आसा गैयै मानसिफोरनो आसा होनो थाखाय शान्ति होनो थाखाय उद्धारनि लामाखौ होनो थाखाय परित्रानखौ जिसुआ जोंनो होनो थाखाय बे मुलुगाव फैबाय बेखौहाय रंजानायजों प्रकाश खालामनो थाखाय आरो बे गेदेर इसोरखौ जोङो मान होनो थाखाय बे प्रि क्रिसमासखौ सेलेब्रेट खालामनाय जादों मानोना बे जिसु ख्रीष्टआ 2000 बोसोरनि सिगां बे मुलुगाव मानसि माहारिनि लागै जन्म लाफैदों आरो बे जिसु ख्रीष्टनि जन्म लाफैनाया जों मुलुगाव थानाय गासैबो मानसि माहारिनि लागै मोनसे उद्धारनि लागै गोजोननायनि लागै शान्तिनि लागै बे मेसेजखौ जिसुआ जोंनो लाबोनायखाय जों बे रंजानाय मेसेजखौ बे जायगायाव लाबोनाय जादों। फैबाय थानाय सम 25 जे क्रिसमास दिन अक्ट'खालि फालिजागोन दुलाराय बुहुमाव बेखौ खृष्टान धर्मनि सुबुंफ्रा फालिगोन माबोरै थाग-थियारि जानांगौ होनना सानो? आं सानदों जिसु ख्रीष्ट जन्मखौ सानखौ जोङो गोसोखांनाया दुलाराय बुहुमनि लागै मोनसे रंजानायनि दिन आरो दिनै जोङो मिथिगौ 32% पृथिबियावहाय जोंनि पपुलेसननि गेजेराव बे क्रिसमासखौ सेलेब्रेट खालामनाय जायो आरो आं हास्थायनाया बेनो मुलुगाव थानाय गासैबो मानसिफोरा जिसु ख्रीष्टनि जन्मनि थाब थियारि जानांगौनि फारिलाइया बेनो जाबाय जानाय लोंनायजोंल' नङा गाननाय जोमनायजोंल' नङा आन्थाय जों अनलायनायजों सोरबा दुखुआव थानाय खस्थ'आव थानाय निरुपाय जानाय मानसिफोरनोहाय जिसु ख्रीष्टआ जे जोंनो अननायखौ होनो फैबाय बे अननायखौ जोङो गुबुननोबो होनानै जाहाथे बयबो मुलुगनि मानसिफ्रा बे गेदेर रंजानायनि सानाव उद्धारनि सानाव आसानि सानाव गेदेर गोजोननाय शान्तिजों इसोरखौ खुलुमनो मोननो हायो बेखायनो आं सानो गासैबो मुलुगाव थानाय ख्रिस्टियानफ्रा दुखुआव थानाय मानसिफोरखौ हेफाजाब खालामनो हानाया बे क्रिसमासनि गेजेरजों मोनसे गेदेर मोनसे समय होननानै आं सानो। जोंनि पापनि लागै जिसु ख्रीष्टआ बे मुलुगाव जन्म होनायनि उनाव बियो गावखौनो बे मुलुग कालबारि क्रुसाव बियो बलिदान होजादों आरो जिसु ख्रीष्टनि बलिदाननि गेजेरजों जोंहा गेदेर परित्राननि लामा दं जिसु ख्रीष्टनि कालबारि क्रुसाव थैनाया जों मुलुगनि गासैबो मानसिफोरनि पापखौ बियो लादों बेखायनो जों बयबो बे साबमिसिभ गुरै गोसोजों जोङो बे गेदेर जिसु ख्रीष्टनि जन्म जानाय सानखौ जोङो थाम थिम जानानै जिसु ख्रीष्टनि बे गेदेर जोंनि जिबनाव जाहाथे जोङो जन्म जाहोनो हायो जाहाथे जिसु ख्रीष्टखौ जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि अन्तराव जोङो जायगा होनो हायो बेयो आं सान्दों जोंनि थाखाय गेदेर मोनसे इम्परटेन्ट बाहागो। हास्थायो जोङो दादगारि हाथिसार ओनसोलाव थानाय जोङो सुबुंफोर जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गैयालाबो जोंना 20थासो गिर्जा दङ दा जोङो बे मोनथाम मण्डलीजों जोङो दिनैनि बे प्रग्रामखौ खुंनाय जादों जिहेतु जोङो मोनसे फैबाय थानाय प्रग्रामाव जोङो लोगो लालायनो हाया बेनिखायनो जोङो दिनैनि बे डिसेम्बर 5 तारिखआव बे एडभान्स जे प्रि क्रिसमास बावहाय जोङो फ्रि हिसाबै जों लोगो लालायनो हायो रंजालायनो हायो बेखौ लानानै जों दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डली आरो खाग्राबारि बेप्टिस्ट मण्डली ओमफ्राय थुरा बेप्टिस्ट कनभेन्सनजों दिनैनि बे प्रग्रामखौ जोङो खालामनाय जादों आरो बावहाय जोङो सेलेब्रेसन हिसाबै जोङो इसोरखौ बाख्नायदों आरो रंजादों आरो दिनै बावहाय जोंनि अल दादगारियाव जेसेबां मण्डलीनिफ्राय ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ फैदों बेनिफ्राय थुरानिफ्रायबो गार'लसिनिफ्राय साथाम बिथांमोनहा बे प्रग्रामाव दङ बेनिफ्राय बेबायदिनोसै आरोखि जोंनि बे खाथि खालायाव थानाय बेक्तिफ्रानो आङो बे ख्रिस्टमासनि गेजेरजों बेखौनो आङो फोसावनो सानो जिहेतु जोंनि रंजानाय सेलेब्रेसना बेनो
जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां बैथलेहेम जिथु इजराइलाव जोनोम जादोंमोन आरो बियो जे मानसिनि पापखौ सुस्रांनो मानसिनो सान्ति गोजोननाय रंजानाय बासायजानायखौ होनो बियो फैदोंमोन जोङो बेखौ फोथायो आरो बेखौ लानानै जोङो दिनैनि बे दिनखौ सेलेब्रेसन हिसाबै जों रंजादों आरो शान्तिनि राजा जानायखाय जिसुआ जोंनि जिबनाव गोजोननाय शान्तिखौ होनो थाखाय बे मुलुगाव जन्म जाफैदों to give us peace in आङो our सानो life. जिहेथु जोंनि बासायजानाया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जुदि फैदोंब्ला गथाय बुहुमाव थानाय बा जोंनि अल इन्डियायाव थानाय ख्रिस्ट' सिबियारिफ्रा आं सानो बे जिसु ख्रिस्ट' सारिजानाय दिन बा मास बेवहाय जों रंजानांगौ जों बेखौ बाख्नायनांगौ गोसोनि साननायजों बायदि and be dismayed. I come to give you peace. जिसु ख्रिस्ट'आ जोंनो शान्तिखौ होनो बे मुलुगाव बे जन्म जाफैबाय. बे मोनसे जोंनि थाखाय सम जोङो बुंनो हाया जों पाप मावा होननानै जों मानसि जानायखाय जोंनि रायनाय होननाय मावनाय दांनायजों जों पाप अफरा गोरोन्थि मावो खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां जोंनि सुबुं माहारिनि पापनि थाखाय बे कालभारि क्रसआव जिहेतु आलाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंहा बासायजानाय दं दिनै बे मोनसे सेलिब्रेसननि गेजेरजों सम्पूर्ण जोंनि पाप अफरा गोरोन्थिखौ जोङो इसोरनो होयोब्ला जिसुनो होयोब्ला जों निमाहाखौ मोननो हागोन आं बेखौ मिथिहोयो जिसुआ बे मुलुगाव जोंनि जिबनाव रंजानाय शान्ति आनन्द जाय शान्तिखौ जों बे जोंनि बे ख्रिस्ट' सिबियारिफोरनि समाजाव बे गाननाय जोमनाय जानाय लोंनाया जोंनि थाखाय देरसिन नङा खिन्थु जोंनि लागै 2000 बोसोर सिगां जे जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बासायनो जुदि बे सारिबाय जों बे समखौ मोननाया जोंनि थाखाय बेयो बिराद गोनांसिन देरसिन होननानै आं सानो आं सानो सोरबा गस्ला गोदान मोनाखै बा दख'ना गोदान मोनाखै गाननाय जोमनाय गोदान मोनाखै बेनि थाखाय गिर्जा हाबनाय नङा बा इसोरखौ बाख्नायनाय नङा बेयो आं सानो जों मानसिफोरनि थाखाय बेयो गोरोन्थि जागोन जिहेतु जोंहा बासायजानाय शान्ति गोजोननाय रंजानायखौ जिसु ख्रिस्ट'निफ्राय मोनबाय आं सानो बेनिफ्राय देरसिन जोंहा जेबो गैया